Presiden Padanagarni long live long live long live long live long live long live BJP Tipra mothani final no khabai khubai lamsugo tini BJP udi yakre final no thousand mile final no khabai khubai lamsugo ubagra ai mothon long live long live Belai hambai media takuk songna tini uni chori lam bisingo kelajak Padanagar bisini 4 nang ward Sihori Parawo দীর্ঘদিন বরক বিজেপি খাইনাই তো সিপিএম খাই জংনাই বরং 30 পরিবারও প্রায় 125 ভোটার তিনি খাবাই খুবাইকে বরক হামদাগি বরক ত্রিপুরা মঠনে থানসা ও ভাই জয়েন ফাইকা বংনা খাবাই খুবাই লামথগুই না হাকা आं एसे एमएलए हिसाबै सरिलामनि एमएलए हिसाबै बरना आं खाबाय खुबाय बुबाग्रानि थानसा लामाव हिमनानि बागै बरना लगिरनानि बागै बरक बाहायनो खाबाय खुबाय दिनै जयन फाइका बंना खाबाय खुबाय लामथगै ना हाका अम Padanagar बिसिनि सिहरि गामियाव 4 नम्बर वार्ड दिनै Tipra mothao जे जों ताम नाङैनो जों दिनै अर याप्रि मासेका सिनि बहुत न जोंनो थकिरिखा जोंनो थंका जों दिनै 125 बुटार जों दिनै अर जइन खालायना नांखा जों अर याप्रि सेना नांखा सिनि सिहरि पारा जों 4 नम्बर वार्ड जों अनेक दीर्घ दिन जों बरबाय थंजाखा बरक जोंनो थकिरिखा आबुनि बागै जों दिनै याप्रि सेना नांखा जों चुइलाम केन्द्रनि बा सिनि Tipra mothao जों दिनै BJP नि अर याप्रि सेनानि नांखा जों अर मा हाबका जों दिनै जों Tipra motha सिनि मानानि प्रश्न सिनि उलनि बागै सिनि बसाबतिनि बागै सिनि रोमान स्क्रिप्टनि सिनि दरकार दङ सिनि मानथाय दङ सिनि तेबो कतर दङ जों आबुनि बागै जों आसा सिमिजिरबो बरक जोंनो रिया जोंनो अबया कक सिमिजि साबो आबुनि कोनो बरक सामु खायन बागै जों दिनै Tipra mothao जों भबिष्यतनि उलनि बागै जों दिनै माहाबका जों दिनै अर याक्ति साका सिनि Tipra mothani बागै जों तेबो आयोग लखो सिनि Tipra सा जों तेबो आगुगि फाइथों जों आबुनि बागै जों चिन ताखु बुखु बुमाबसा जों जतन आबान खायो जों बननो कयो आगि आं BJP ओ तंमानि BJP याकारे जों दिनै तो बुसुक तारिख 29 तारिख जों दिनै 91 डिसेम्बरनि 29 तारिखआव जों दिनै जइन खायगा Tipra mothao जों अनेक कष्ट खायनो जों दिनै अ जागाव जों दिनै मा खायो आं आगि CPIM नि एक्स एमएलए एक्स मेम्बार तंमानि जों दिनै 2 मेम्बार न एक्स 2 मेम्बारनि दुटा फेमिलि जों 10 भोटार जइनिं खायगा दिनै Tipra mothao आगे CPIM मेम्बार तंमोन काबुक जे Tipra mothao फाइमानि एक्चुअली खतामनि बागै फैगाना Tipra mothao त जों फाइमानि कारनको मथानि जे चिनि Tipra लेन्डनि दाबि नाय दङ गतिनि इंलिश रोमान अक्षर न ब जों सक्सेस मायांगै दङ आ दुखनो जों आनि भबिष्यत जों तेबो लराय दाबि खायनाय जों चिना रोमान स्क्रिप्ट रंनो जों माना बागै आं आबनो ताबो बुसकां आगुगै Tipra mothani सामु खायना हननाय दिनै 29 तारिख डिसेम्बराव आं जइनिं खायगा आं बुंमोन कुमार ब्रह्म आगि CPIM नि मेम्बार तंमानि 10 बसर मेम्बार खायगा के जों दिनै चिन बुबाग्रा हामजागै जों बुबाग्रा थानि जों याक्ट साफायगा आगि नों 10 बसर तंफोर दं मुंसासो ताम खायमानि नि ताम खाय जों आबरो बरंनि जे मतेसिमा सलिबो जों किछु साम खालामैया जों बरक जे सातै हाजिमा खालाया हानि नामखै आं पाराव मेम्बार संजो न सामुखै किछु सम खालायरिया के जों बरं लगे लगे तेबो थंजाक सिनायबा जों आबनो याकारै जों बबो सिगां सिमिरना नायमानि सुजुग मायङै रिमाया जों दिनैकै इच्छा खालायनाय जों बबो गारान थानि जों याक्ट साफायगा Tipra mothani सोलम ब्लॉक ने नेतृत्व शिवहरी कामी 4 नंबर वार्ड 30 फैमिलीज BJP नि प्योर BJP नि 125 वोटर तिनी Tipra motha हापाइका सिनि बुबाग्रानि याग्रमै मेन गतामो दीर्घदिन जे BJP जे सिनो कग्र माने जे समय जे मार्जार एग्रीमेंट माने जे त्रिभागिक चुक्ति माने अमन कोनो बंगनि आबो खरै आरो अरनि जे BJP जे लीडर थंनाय जेबाबो अरन बरन जेबाबो टर्चर खायका जेबाबो बरन थंका बरक अमन नाइलिया बन बागि बरक तिनी Tipra mothao बुबाग्रा याग्रमै बरक तिनी जॉइनिंग खायका
বরং जों बुबाग्रा ताई तिब्रा मथानि गैनाय जों दिनै बरं खाबाय खुबाय लाम सुगै जों बंनो नाहारो सिनि फाइमान जायगा सिनि एमएलए ताई अरनि लिडार सिनि ब्लकनि लिडार ताई अरनि चेयारमेन जत लिडार्स हक ताई राजीव दङ सिनि एक्स ब्लक चेयारमेन ताइबो अन्य लिडार सिनि वाइटिएफ लिडार्स दङ दुर्जय बरक स जों दिनै जागा बरं जों दिनै एक्सेप्ट खायनो हारका आगामी दिनाव त्रिपुरा राज्य आमतले गलाघाटी कन्स्टिट्युएन्सि नम्बर 1 कन्स्टिट्युएन्सि अम त्रिपुरा राज्य सबसे बड़ जय रहे अमन नम्बर 1 कन्स्टिट्युएन्सि अंखने एडीसी कन्स्टिट्युएन्सि भोट हाके 2026 अमन नम्बर 1 अंखने और बीजेपी चलिलामो ताई आमतले गलाघाटी सुई नং थाका बीजेपी बेलायनो हामबाय।